जोंहा राहा गैया गुबुन हारिफोरनिया दिनै गोबां जायगा दङ थानो थाखाय जों बर' फिसाफ्रा थानो थाखाय जायगा गैया नामा जोंनि थाखाय मोनसेबो मोनथाय गैया नामा जों अबाव फिसा दोनबावगौ अबाव जाथि खुरमाखौ दोनबावगोन बिब' बिनानाव जों बबे जिउ खांबावगोन जों गुबुन जायगायाव थाङाबो जोङो गुबुन हारिफोरजोंनो नारसिनजायो गुबुन हारिफोरजों जोङो गोबां नासयजायो अब्ला जोङो बर' जाथिनो मोनसेबो मोनथाय गैले नामा जों गोरों गोरा जों भट होनानै देहाखैबो नामा जोङो दिनै ओंखाम गैया दै गांहाब जोङो दिनै भट होदोंमोन जोङो दिनै दै बथलसे लानानै जोङो मिथिंफोराव ओंखारदोंमोन जोंबो थांदोंमोन जोंखौ मानो नायाखिसै जोंखौ मानो बेबायदि खालामखो रावबो हारि गैया जोंनि बर' हारियानो गेदेर खांखौ दङमोन दिनै बियो गोजौ मासियाव थांदोंमोन दिनै जोंखौ मानो होदों आलाय आथाय गोनां जोंखौ हाग्रा बंग्रा जोंखौ दिनै जिब जुनारफोरबायदि खालामनानै दोनबाय मानि जाहोनाव बेबायदि खालामो जोंनि सायाव अननाय गैया नामा जों दिनै दुखु नांबाय अन्थाव बाथाव बिसोब्रा मैयानि सानसेनि गेजेराव ओंखाम दै मोनजासै दिनैनि सानावबो जोङो दिनै ओंखाम दै मोनजासै जोंनि फिसाफ्रा दिनै आलाय आथाय जों दिनै उन्दुनो मोनासै जोंनि देहाफ्रा दिनै लोमजानायफोरजों सैनानै थांबाय जोंखौ अनले नामा जों हागिनाय मानसि गैले नामा जोंखौ नायनो थाखाय गुबुन हारिफ्रा दिनै गावबा गाव हारिखौ दिखाङो दिनै मानो जोंखौ दिखाङाखिसै जोंहा मानसि गैले नामा जोंखौ बर' होननानै जोंखौ सिनायनो नामा सोरनि थैयोमोन जों बिमाफोरनि थैयोमोन बे फिसाफ्रा जोंखौ दिनै अनले नामा जोंनि सायाव बिदि अंखारि खालामनांगोन जोंखौ जों दिनै एसे खस्थ' जों दै गैयाब्लाबो थांनानै थानो थाखाय जों दिनैनि न'खर जिउ खाङाव फैदोंमोन जोङो दिनै सानसेनि गेजेराव जोङो दै दुंसोलाय हाजिरा मावनानै जोङो माइरं सेरसे सेरनैबो मोनो जों दिनै बुरै अबस्था जाबाय बबे जायगायाव थानानै जोङो इनकाम खामानि मोनो जों दखान होसे बायनानै जायो जोङो मिसौ बेदरखौ फिसाफोरखौ जानो थाखाय जोङो हाजिरा मुजिरा मावो जों दिनै मा सुबिदा होगोन जोङो सरकारा रावबो सुबिदा होआखै जोङो मा मोनो सासेयाव माइरं सेरसेल' जोङो सरकारनिफ्राय जोङो माइरं मोनजायो बे थैयो नामा जोंहा गोबां फिसाफोर दङ जोङो बिसौ बेदर जागोन जोङो दिनै बेखौ थांनानै थायो नामा जोङो थैयो नामा थोआ बाबुफोर बेबादिया जों सरकारनिफ्राय माइरं सेरसे सेरनै मोननाया जोङो बियो फिसाफोरनो जानो थोआ जोंहा गोबां फिसाफोर दं बिसौ बेथाय बाल बास